हेलौ लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं बेयाव दिनै जान एकाउन्टनि लाइफ इन्सुरेन्सनि आरो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सामार भेकेसन आरो पिएम किसाननि फार्मार कर्नार आपडेटनि सोमोन्दै नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय था। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो थुनानै अलाव होनानै ला। बेबायदिनो जाहाथे नोंथांमोना गोदान गोदान लेटेस्ट इनफरमेसन मोनबाय थायो आरो बिनिफ्राय नोंथांमोना लाब खालामनो हायो। जुदि नोंथांमोना सोरबाफोर गेम गेलेनानै फैसा खामायनो गोसो दंबा बिनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बेयाव जयेन जानो हागोन। आं बिनिफ्राय गोबां बेयाव नोंथांमोना नुदों बेसेबां आं बिनिफ्राय आर्न खालामगोन। नोंथांमोना जुदि सोरबा गेलेनो गोसोबा गेलेनो हागोन। गिबियाव जों जान एकाउन्ट जाय बिथांमोना जान एकाउन्ट दं बिथांमोननि एकाउन्टआव जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया 500 सोना होबाय। दानिया गोबां मानसियानो मोनथियाबो जानो हागौ। जाय बिथांमोना जान एकाउन्ट दं बिथांमोना 20 लाख इन्सुरेन्स हिसाबै मोनगोन। बेखौ बोरै मोनगोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बियो प्रधान मन्त्रि जन धन योजनानि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। जुदि जाय बिथांमोना दासिमबो प्रधान मन्त्रि जन धन एकाउन्टखौ खुलियाखै बिथांमोना जायखिजाया बेंकआवनो दा नोंथांमोना बेखौ अपेन खालामनानै लानो हागोन। आसाम ग्रामीण बिकास बेंकआनो जा एबा नोंथाङा स्टेट बेंक जायखिजाया बेंकआवनो नोंथाङा बे एकाउन्टखौ बानायनो हागोन। नोंथाङा बेखौ जुदि दासिमबो बानायाखैबा नोंथांमोनहा बेयाव नुदों एकाउन्ट अपेनिं फर्म, बेयाव इंलिसनि ना हिन्दीनि नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेखौ नोंथांमोना अपेन खालामनानै लानो हागोन। बे एकाउन्टआव जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया 500 बयनियावबो सोना हरदों। बेखौ खनथाम सोनानै हरगोन। नोंथांमोना बेखौ बयबो मोनथिखायो। दानिया नोंथांमोना बेखौ बे एकाउन्टखौ माने प्रधान मन्त्रि जान धन एकाउन्टखौ खुलिबा मा बेनिफिट दं नोंथांमोना मोनथिनानै लानाया जोबोर गोनां। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानो थाखाय बेयाव स्किम डिटेल्स नुदों नोंथांमोना बे स्किम डिटेल्सआव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव स्किम डिटेल्स, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि नोंथांमोननि मोखाङाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव नोंथांमोना नुगोन बेयाव स्किमनि डिटेल्सै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बिनि अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना नायनो हागोन। बेखौ अपेन खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ नै बेयाव होनाय दंखायो। नोंथांमोना जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स होबानो जागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना बेयाव नायनो हागोन स्पेसियेल, बेयाव बे एकाउन्टखौ खुलिबा मा स्पेसियेल बेनिफिट दं नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेयाव नोंथांमोना 2आव नुदों बे 2 नम्बराव नोंथांमोना नायनो हागोन। जाय बिथांमोना बे प्रधान मन्त्रि जन धन एकाउन्टखौ खुलियो बिथांमोनहा लाइफ इन्सुरेन्स माने एक्सिडेन्ट इन्सुरेन्स हिसाबै 2 लाखसिम मोनगोन। जाय बिथांमोना बायसान्सआव बे एकाउन्टखौ खुलिनायफोरा एक्सिडेन्ट जाफ्लांबाय बिथांमोना 2 लाखसिम इन्सुरेन्स मोनगोन। दानिया आरो बेयाव नुबावदों नोंथांमोना 4 नम्बराव नायनो हागोन। जाय बिथांमोना बे एकाउन्ट प्रधान मन्त्रि जन धन एकाउन्ट दं बिथांमोना बायसान्सआव माबाफोर जानानै थैयोब्ला इलिजिबिलिटि कन्डिसना मिलायोबा बिथांमोना 30,000 सिम बिथांमोननि न'खरनो होनाय जागोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना बे एकाउन्टखौ खुलिबावदों बेयाव नोंथांमोना बोख्लायनानै नुगोन 10 नम्बराव जाय बिथांमोना अभारड्राफ्ट लानो नोंथांमोना 10,000 सिम बेंकनिफ्राय मोनगोन। नोंथांमोना बेखौबो लानो हागोन। जुदि नोंथांमोना दासिमबो बेखौ बानायाखैबा नोंथांमोना प्रधान मन्त्रि जन धन एकाउन्टखौ बानायनानै ला। आरो जाय बिथांमोना बायसान्सआव एक्सिडेन्ट जाबाय बायो नोंथांमोना नोंथांनि मोनसे फर्म मोनखागोन। नोंथाङा जेराव खुलिदों बेयाव इन्सुरेन्स हिसाबै 2 लाख मोनगोन। आरो जाय बिथाङा बे एकाउन्टखौ खुलिनानै थैबाय बिनि इलिजिबिलिटि क्राइटेरियाफ्रा कन्डिसना मिलायोबा नोंथांमोना 30,000 मोनगोन। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया जोबोर गोनांथार। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सोमोन्दै रायलायगोन। दानिया जों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सामार भेकेसननि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव कलेज एबा इनस्टिटिउसनफ्रा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव एफिलिएटेड बिथांमोना बियो जोबोर गोनांथार मिथिनानै लानाया। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन जाय बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव हाबदों जाय एफिलिएटेड कलेज स्कुल इनस्टिटिउसन बिथांमोननि थाखाय देग्लाय गरम बन्द गैया। बियो गरम बन्द सामार भेकेसना जुलाइनि 2020नि जुलाइआव जानांगौमोन। नाथाय दासान्दि क्लास जायैलाय कभिड-19नि थाखाय जोंना दा क्लास जानो मोनाखै। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि मोनफ्रोमबो स्कुल कलेज एबा दस्रा इउनिभार्सिटिफोरनि स्कुल कलेज एफिलिएटेड स्कुल कलेज एबा इउनिभार्सिटियाबो क्लास जानो मोनाखै। बेखौ नोजोर होनानै देग्लाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया गरम बन्दआव जुलाइआव गरम बन्द जायोमोन। नाथाय देग्लाय गरम बन्द जानाय नङा, कन्टिनिउ क्लास जाबाय थागोन। बेखौ नोंथांमोना मोनथिनानै लानाया मोजां। बेनिखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाबाय। बेखौ अलरेडि एप्रुभ खालामखाबाय। हनारेबल भाइस चेन्सेलरा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरा बेखौ एप्रुभ खालामखाबाय।
बेखौ नै रेजिस्ट्राराबो गाहायाव साइन होनाय नुखागोन। नोंथांमोना बेखौ गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै डाउनलड खालामनो हागोन। नोंथांमोना बेखौल' गोसोआव लादो जाय बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव हाबो, गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो बिनि सिङाव एफिलिएटेड कलेजफोर हाबो, बिथांमोननि थाखाय देग्लाय गरम बन्द गैया, माने सामार भेकेसन गैया। जेब्ला थासारिया मोजां जायो अब्लानो क्लासआ जागोन, बेयाव गरम बन्द होनाय नङा। जुदि बायसान्सआव थासारिया मोजां जायालासिनो बेबायदिनो बन्द मोनबाय थायोबा आलादा खोथा, नाथाय थासारिया मोजां जानानै क्लासफोर खुलियोबा नोंथांमोना जुलाइआव गरम बन्द मोननाय नङा, बियो कन्टिनिउलि क्लास जाबाय थागोन। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै ला आरो हागौमानि नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। बियो PM किसाननि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना गोबाङानो सोंहरदोंमोन कमेन्ट सेक्सनाव फार्मार PM किसाननि स्टेटासा नायजायाखै होननानै, फार्मार कर्नारा गैया होननानै। नोंथांमोना बेखौ गोबाङानो सोंनायलाय आं बिनि सायाव दिनै ससे आपडेट होबावबाय। नोंथांमोना जुदि गाव गावनि फैसा हाबनाय हाबि स्टेटासखौ नायाखैबा नायनानै लानो हासिगोन। बिनि फार्मार कर्नारा फैफिनबाय। नोंथांमोना बे साइडआव फार्मार कर्नाराव नुखादों, नोंथांमोना बेयाव फार्मार कर्नाराव होनानै गाव गावनि स्टेटासखौ नायबानो जाबाय। हाबदोंना हाबाखै बेखौ नोंथांमोना गाव गावनि बेंक एकाउन्ट एबा जायखिजाया मबाइल नाम्बारजोंबाबो नायनो हायो, नङाबा बेंक एकाउन्टजोंबो नायनो हायो, नङाबा आधार कार्डजोंबो नायनो हायो। नोंथांमोना नायनो हागोन। जुदि नोंथांमोना नायनो रोङाबा आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। बे भिडिअ होगोन आं, नोंथांमोना बोरै नायो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो गाज्रि मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनां। दिनै भिडिअ एसेनोसै, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनबावगोन। दानिया जों PM किसाननि फार्मार कर्नारनि आपडेटनि सोमोन्दै रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय।